माथो ओंख्रिनिफ्राय खोन्थाला, सैमाजों गेलेगासिनो। हेल्ल' रायजोफोर, खुलुमबाय बयखौबो। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय। दा आं दिन्थिनो थांगासिनो दङ नोंथांमोननो मेसिन फोसाबनाय। जोंना सान्दिया मेसिन फोसाबगासिनो हनै। बहाय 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 मिथिबाय ना रायजोफोर, दा कर्नाटक स्टेटनाव कानाडाफोरने दासो बिश्वकर्मा फुजा जादोंनो। बिश्वकर्मा फुजा, बिनिनो मेसिनखौ फुजा होनो थाखाय दासो साफा खालामदों आरोखि। बेयावसो बिसोरनो बिश्वकर्मा फुजा जायो। दा आङो नोंथांमोननो दिन्थिलांनायसै। ओरै साफा जावखांजोब्बाय बिसोर गोग्लैनायखौहाय, ओमफ्राय बे बोरियाव गारना दोनजोब्बाय, ओमफ्राय दा साफा खालामजोब्बाय। दा माला जायो फुजाया, दा दसे उनाव मिथिनो मोनगोन। ओमफ्राय बेयाव दङ जाहैबाय फ्लाइन मेसिन होनो ना मा होनो, फ्लाइन मेसिन। दा फोसाबजोब्बाय साफानो। फोसाबगासिनो सान्दिया। सान्दिया फोसाबनांदों। माला जायो फुजाया? समबाराव। दिजि, बियो दिजि। दिनै सुनिबार दिजि। सान्दियानि भागियो गासिनबो बे फोसाबजोबनाया, फुगारजोबनाया। मानो इसिनि उल्थासो दासो बिश्वकर्मा फुजा? दिजिया गिदिरथारलाय, बिसिबां भल्टेज थाय, बिसिबां पावार दङ, बिसिबां होनो हायो। जोंनि गामिखौ सलायजोबमोनलायो सावला फ्लाइन मेसिननि ड्राइभारानो। सैमाया अरस'जोबनायसो लाय केबोलखौहाय। प्रमद बर' सारनि निउस नायगासिनो जोंना फ्लाइन ड्राइभारा। बबे बबेनिफ्राय मा मा कन्ट्रल जायो आं मिथिला। रायजो राजा नोंथांमोन थुग्रोमलांनायखौ दिनैबो खनसे देखायफिनबाय। बे सालुंबो नाङा। मेसिननि टेम्पारेचार नायग्रा ना मानसिनि नायग्रायलाय? मेसिननि नायग्रा ना मानसिनि नायग्रा जाखो मिथिला। फ्लाइन मेसिन बेखौ सोलिग्रा जाहैबाय। नै बेखौबो बेजोंनो सोलियो, ओमफ्राय नैबैखौबो बेजोंनो सोलिजोबो आरो। बेनिफ्रायनो गासैबो कन्ट्रल, अल कन्ट्रला बेयावनो दंजोबो। थार्टि पइन्ट टु देखायदों। थार्टि पइन्ट टु गैया होमबा कर'ना गैया नै थ्री जिर' थ्रि जिर' पइन्ट टु देखायदों नायखौहाय। गैला थार्टि वान देखायलायबाय दाने, माथो बेले बेजे। फोसाबजोब्बाय फोसाबजोब्बाय बिसिना गासैबो फुजा जासिगोन। बे मन्थ्रिफ्रा खि ना गुरनो रोङो नामारा? ओरैनो नाम खामायनो माबाहैनायफ्रालाय, नमना खालामहैनायफ्रालाय? नायनोसै बिसिनि फुजाखौ माबायदि जायो र'। बै साइडनावबा मा मेसिन जाहैखो? बैयावलाय माथो दङ? बै दुम्रुआव दै मेसिन थान्दा खालामग्रा नामा? ए बैजों उखुन्दै गलांनाया मानि सुदायैन गिदिंजोबखायो बे एफा गिदि बडि। रेडि जाजोब्बाय फोसाबखांजोब्बाय, दाने सुनांसिगौल' थांसिगोन। मालाफुरा बरथिक जाना दं नै,
고아리아 자이겐 게 말든네. 감자는 당저바이다이 포삭 황하네. 손이양 감총가신다이. 손이야만 그래 총등. 그단만 지난가이 갓면 잘타도. 만 그래 총등 손이야. 아이고 아래. 엄마 보시고 싶나 너 아가 손등. 송한저바이다. 마튼 크림 파이 큰탈라 이 하수 이 맛은 길리가 싶 우일링 칼랑과 신의 머신 고블록 나이크 하이 아 라지라자 능탕문 드니니 블록코 배우는 퍼접나이 자토바이 드니니 타카이 비니 토토라이바이 이브로카이 비디오 블라우바이 타네 자하이 마네 그수부 자, 해 비디오 클럽은 그냥 스리 다 토등한 로 클럽 바이 클럽 바이 대마카 방 클럽은 실리 하라코 능구 남아 우리 바이디 우하 하나 바이디 자우 로 훈치야 근데 니 타카 베키니안 제 라이저라다 능탕은 미후는 나이 샵토르 미후로 피타 카비안 능탕은 우리 바이디 고아리파 보르티 자나니 롱오 카메라 무장이 증 잡증 그러고 비디오크는 칼람는 것을 자해 모바일하고 자라 탑타즈업쇠 말하는 시몰라는 하건 타 라는 하라서 금발이 그새고 그전문 시그낭 비디오크부 칼람 바이타는 것을 자시근 난 비디오 칼람라고 만에 비디오하고 게제라고 탑탈라바이 비디오크는 같은 가르집나가 코스토 칼람나네 해 비디오 킵등라고 그러니까 이제 모바일 퍼그단 바이나 하이블라 잡신 자식구만 알아 하나잉 토항을 아네 그보고 소문난건 비키니안세 라이저라다 능탕만 비디오코 무장무등블라 라이크드 아르 시네록드니 시그다네 학비등바 시네코 삽스레이클람드 그전에 다음에 보이니 심부 저이 보로하리니